जय बुरुवारिनी hey wait camera जों सौ नामा रानलाय तो hey guys welcome back to my new vlog दिनै बोथोरा एसे गरम जागोन पुरा टाप होगासिनो दा टाइमा जागासिनो 8:30 माने 8:30 तो दिनै सुरुवात खालामबाय आङो दिनैनि ब्लगा माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ तो सासे सिखाराखोरा बेखौ फोजाहैनि आं good morning सिखारदो आयो दाबो सिखारनाय ना मानसिया hey wait camera जों सौ नामा रानलाय camera जों सलायनो hey वाह सलाया ना बुंदों फुंनि ओंखाम जानोसै नै जिरायबाय जानो एकदम बरियानो तो जाखांनायनि उनावहा लोगो मोनगोन तो नै जादो दे ओके एकदम माने मबाइल नायनाय ओंखाम जायो ओइ तो गाइस जों दा थांनो नागिरदों ढेकियाजुलियावहा तो ढेकियाजुलियाव नै एकदम पुरा फन फैगासिनो नै फन फैगासिनो एकदम नन स्टप फन फैगासिनो आंनियावहा तो माने इउटुबार मिटआप दोनदों गावसोरो तो बेयावहा आंखौ इनभाइट खालामहरदों तो बावनो एसे थांनानै फैनोसै तो भाई फाइनली हम लोग पहुंच गए गोरखा ब्लॉगर आं नोंखौ मोजां मोनो YouTube चैनल वाव सेम टू यू आंबो नोंखौ मोजां मोनो तो मोस्ट वेलकम बोलो मोस्ट वेलकम थैंक यू सो मच तो मतलब ऐसा हुआ हाँ मतलब थोड़ा लेट हो गया मतलब उसका वजह क्या है थोड़ा मतलब काम चल रहा है ना घर में उसकी वजह थोड़ा सा लेट हो गया मतलब ठीक है कोई बात नहीं आप आए इतने में बहुत बड़ा बात है ठीक है है ना ठीक है हम लोग आ रहे हैं तो गाइस आंने गेटखौ एंटार खालामबाय वाव दुइजन हा तो मानसिफ्रा माथिं दङथाय र' दा थांबा थाबासो मोनसिगोन र' ओइ थिंसो दङ खोमा एसे वाव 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 बरिया माथो ब्रिजआ तो बरिया मोनदों आङो ब्रिजखौ एकदम हिटखा आरोना ब्रिजआ नै सोरबाफोर फैबायना फैयाखै दा ढेकियाजुलि एरियायाव जुदि दङब्ला एसे भिजिट खालामफैबानो जाबाय नैबेयो ढेकियाजुलि पार्क आरोना बरिया सुपार मस्जिद हामाका एसे मोना मोना बेरायब्ला एसे साबसिन जायो थान्दा थान्दा कुल नैयावहा दैबो दङ नै वाव आरो बिराद मोजां आरोना तो नै गासिबो नैबेयाव मोनफैजोब्बाय तो माने एसे माबानोसै आरोना जोङो तो वेलकम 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 बोले कैसे हो एकदम बढ़िया या ठीक है हाँ आহি পাইছে সবে দে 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 নাইস টু মিট ইউ ভাল লাগিছে জোহার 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 बहुत दिन मुरत দে ঠিক আছে তোমালোকক গোটেইখিনি দে ভাল লাগিল দে ओ तो थोड़ा सा जेडी के बारे में बता देता हूँ भाई लोग तो सबसे पहले ये जेडी भाई है 3 चैनल से अर्निंग हो रहा है 2 चैनल तो मैं खुद ही देखता हूँ तो भाई ये साइकिल में राइडिंग कर रहे हैं आप हमारा पास प्लेटिना भी होगा ना तो बहुत हो जाएगा ठीक है अच्छा बाइक का जरूरत नहीं है एक जुनून और जज्बा चाहिए जो इससे हमें सीख मिलता है यहाँ में हर एक एग्जाम्पल है और जब आपने जब स्टार्ट किया था यूट्यूब चैनल हाँ तो आपको मतलब कोई परेशानी वगैरह नहीं हुआ था कि मतलब व्यूज़ नहीं आ रहे मुझे क्या बताऊँ वो व्यूज़ के बारे में पहले मेरा कितना होता था 10 से 20 और 25 लास्ट 25 उसी में प्रमोट करना शुरू कर दिया तो मेरे 1 महीने के अंदर 1 लाख सब्सक्राइबर तो ऐसे हो गए थे तो उसमें डाउन होने का डर नहीं रहता है चलो बस हो गया जेडी के तालिया गाइस नैयाव मिटआप माने कमप्लिट मिटआप जोबखांबाय तो बहुत गोजोननाय मोनदों आङो जे बिदि इनभाइट खालामहरदों आरो माखासे बहुत माने खोथा बुंदों आरोना जेरै बिदिनो आरो इउटुबनि फारसे बुंदों जे गोजोननाय मोनदों आङो माखासे बिदिनो आं माखासे साफा आङो सिनाखि होनो नोंथांमोननि गेजेरावहा इधर भाई ये है हमारा गोरखा ब्लॉगर दोस्त दुश्मन साथी दुश्मन तो मैं हूँ दोस्त दुश्मन साथी सब कुछ गोरखा ब्लॉगर अच्छा लगा यार आपने मुझे इनवाइट किया इसके लिए बहुत मेरा दिल से धन्यवाद और थैंक यू और समय देने के लिए मैं भी आपको बहुत बहुत धन्यवाद खुलुम भाई कलुम भाई
तो हमारा सर ये भैया है, बहुत अच्छा लगा इनसे मिलके भी। मुझे भी बहुत ही अच्छा लगा भैया को देख के। ओके, मैंने सोचा भी नहीं था कि भैया भी आएंगे हमारे यहाँ पर। मतलब भैया बहुत अच्छा, मतलब इनका मैंने चैनल अभी तो विजिट नहीं किया है, लेकिन यहाँ पर जैसे सुना तो इनका चैनल बहुत ही अच्छा होगा, है ना। तो मैं भी एक बार जरूर से चेक करूँगा। और अगर आप लोग भी, मेरे व्यूअर कोई भी जाता है तो भैया को जरूर से सपोर्ट करना। एंड जो लोग भी बोरो लैंग्वेज, आसामीज लैंग्वेज, हमारे आसाम से जितने भी लोग हैं, तो भैया को एक बार जरूर से सपोर्ट करना, क्योंकि अपने लोगों को सपोर्ट करना चाहिए और यूट्यूब में एक दूसरे को हेल्प करके ही चलना चाहिए, तभी जाके कोई इंसान सक्सेस हो पाता है। तो आप लोग जरूर से भैया को सपोर्ट करना। एंड मुझे इन मिलकर बहुत ही अच्छा लगा। आपका चैनल कहीं बोल दो। मेरा चैनल का नाम है गेमर रोस्टर, एक मेन चैनल है वो, मैं गेमिंग का वीडियो अपलोड करता हूँ। बाकी मैंने अभी भी ब्लॉगिंग चैनल एक खोला है जिसमें 4-5 हज़ार कुछ सब्सक्राइर हो चुके हैं, जिसका नाम है सोनू ब्लॉग। अगर आप लोग चेकआउट करना चाहो तो चेकआउट कर सकते हो। बिल्कुल बिल्कुल, जैसे सपोर्ट कीजिएगा आप लोग, अभी जाइएगा इनका चैनल में, कीजिएगा। आपको बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा लगा भैया। तो इनका भी हिंदी नेक्स्ट डिबेट हिंदी, तो चलो इनको भी सपोर्ट कीजिएगा, ठीक है। जरूर। आपसे मिलकर मुझे बहुत अच्छा लगा। मुझे भी बहुत अच्छा लगा। तो थैंक यू सो मच। तो देखो इनका ये भाई है, अच्छा लगा इनसे मिलके भी। आपका चैनल का नाम बता दीजिएगा आप। मेरा नाम है विक्रमनाथ और मेरा यूट्यूब चैनल का नाम है राइडर बॉयलिन। राइडर बॉयलिन ना, ठीक है गाइस, चेकआउट कीजिएगा। थैंक यू। हाँ, आपसे मिलकर अच्छा लगा। तो मेरा नाम है शशांक घोष, मेरा चैनल का नाम है SK भाई 95K। अच्छा, और मैं वोकल म्यूजिक का वीडियो। अच्छा, ठीक है। इनका भी वीडियो मतलब चेकआउट कीजिएगा जरूर, ठीक है। तो मेरा नाम है नैनमुनि बर्मन और मेरा यूट्यूब चैनल का नाम है ब्लॉग। अच्छा, इनका भी चेकआउट कीजिएगा आप लोग। मेरा नाम है मनस और मेरा चैनल का नाम है ऑल 24 क्लब। अच्छा, थैंक यू सो मच। मिलके ना बहुत अच्छा लगा, ठीक है। मिलके तो मुझे बहुत अच्छा लगा। मतलब इतने दिन से वीडियो देख कर रहे हैं, लेकिन अभी मिलके बहुत अच्छा लगा ना, मुझे भी अच्छा लगा, ठीक है। तो बहुत क्यूट है, एक स्माइल कर देना, बहुत अच्छा लग रहा है, ठीक है। कैसे हो आप? बस बढ़िया एकदम। और कुछ बोलना चाहोगे? जैसे कि यहाँ पे मीटअप से भाई से मिले हैं तो बहुत अच्छा लगा इनसे मिलकर के। बाकी आप इनको फुल सपोर्ट कीजिए और इनके साथ साथ मुझे भी सपोर्ट कीजिए, जो भी इनके व्यूअर्स हैं। मेरे चैनल का नाम है राइडर PB06 और मैं राइड करता हूँ। अभी रिसेंटली मेघालय राइड करके आया हूँ, तो अगर आप भी मेघालय का वीडियोस देखना चाहते हो तो मेरी प्लेलिस्ट में जाके आप देख सकते हो। बिल्कुल। बाकी भाई से मिलकर बहुत अच्छा लगा, काफ़ी कुछ सीखने को मिला इनसे, और इनको ऐसे ही सपोर्ट करते रहिए। थैंक यू सो मच। थैंक यू सो मच। बहुत अच्छा लगा मुझे। एक्चुअली भैया लेकिन पंजाब से है, भैया पंजाब से है, लेकिन रहते हैं हम लोग को आसाम, मतलब तेजपुर में रहते हैं। तेजपुर में, जी जी। भाइयों, जय बोरो हरणी, जय बोरो हरणी। ओके, बाय बाय बाय। मिटावा जोब्बाय, दा थांनोसै एसे, माने दैफोर गांबायना एसे लोंनोसै। एसे गरम नालाय, एसे माबा थान्दाफोर जानोसै खोमा। सरि, थान्दाफोर लोंनोसै खोमा। मा बुस्थु लोङो? मिल्क शेक। भैया मिल्क शेक है? हाँ, चलो 3 लगा दो, बढ़िया ताज़ा ठंडा कूल। तो गाइस लोंसै। दामा खमायबायना खमायाखै? एबार 96 फैबाय ना? लगाव एबार लास। दे आरो एसे खमायबावबा मोजां मोनले। मा सिगां फैनानै नों सिरि होगासिनो ना नोङो? सिगां फैनानै होगासिनो बियो। नै एसे रसमलाइनि एसे थान्दानि माबा लानो। हिट Jadi थान्दा ना। लोङा बिथाङा जाहोदों, लोंहोदों, रब्रा, ओमफ्राय आं दायो मम' जाहोदों। 3टा बना, 3टा बढ़िया, ठीक है। मोमो तो गाइस जों जानोसै एसे मम' जानानै एसे उदैखौ हाउसफुल खालामनानैसै, एनार्जिखौ एसे थाग्रा खालामनानैसै एकदम जाखानानै होलांसै। এইটো ইউটিউবত যাব, ইউটিউবত, ঠিক আছে। बारा नांथाराखैना जोंथिं, बारा नांथाराखै। हुर बस दालाय दे लगाओ बस।
नों दाखालि मम' जाना मा जाहैनाय नोङो खनब्रै थांखादों माला लेट्रिनाव मिथिबाय ना ओइ बावगारबाय नोङो उनावलाय दे तो गाइस बिदिब्ला जोङो मम'खौ जाना लाग्रोनोसै बिनि उनावहा लोगो मोनफिनगोन ओइ जादो उफ मम'खौथ' जाखांबाय दा मम'आ बांद्राय एसेबां गोथाव नङामोन थेवबो फाइनालि जों दा न' सफैबाय उफ तामाम मेंबाय आरोना तामाम मेंबाय बाबा थ' आं एसे फ्रेस जाग्रोनोसै फ्रेस जाखांनायनि उनावहा फिन लोगो मोनफिनगोन थ' गाइस दुगैस्रां लोबस्रां एसे फ्रेस जानानै दा थांगासिनो दाउ बेदर लायनो आं दाउ बेदर जानो लुगैदों एसे थ' लायनो थांगासिनो दं थ' जोंनि बेयाव दानदों नाखैथाय थांबासो मिथिसिगोन र' जोंनि सेन्टारावथ' गैया माने दाबसेयाव दंमोन जोब्बाय आरो गैया दिनै माने सानडे नालाय सानडेआवहा गोबाङानो माने दुखानबो फैयो आरोना थ' मोनसे माने जायगा दंबावो एसे साहा बाव थांना नायनि आं दंना गैया नायगोन उफ गैया गामियावबो गैया सेन्टारावबो गैया आरो सेन्टारनि साहा थांदोंमोन बावबो मोनासै माने सासे दानदोंमोन गैला लास्टआव थांदोंमोन नालाय गैया मोनासै ओमफ्राय आरो गामियावबो दानासै आरो होजोंबो दानासै जेबो नङा गाबोन बा सबनिहाफोर जानोसै नङा होमबा थ' दसे आङो फिसा बिला खामानि मावनोसै बिनि उनावहा फिन लोगो मोनफिनगासिनो भिडिअनि गेजेरजों थ' गाइस जों डिनार खालामनोसै मा ओंख्रि बेलाय अनलासो मैथ्रु बिबार जा गोखा नों जायोना जायामोन हा उफाय गैया एक्चुअलि आं बिदि गोखाखौ बांद्राय मोजां मोना आरोना थेवबो जानोसै उफाय गैया औ जेबो ओंख्रि गैला बेदर दंबावो बेदर थोद फाग्लि दिनलाय बा बेदरखौनो मोनबोआखै आङो बेदरानो गैयामोन मिथिबायना दहायो लायनो थांदोंमोन आं माने गोखाबाबो आं बिदि गोखाखौ बांद्राय मोजां मोना आं ना जानो नों मोजां मोना मोना बेदरा खायले खायना खायले नाय दे हरदो दे दानबा जायाबा था होनलाय खायले खायले ना साला सयाबिन दं आलुजोंसो मा बुस्थु मा बुस्थु खायले खायना खायले नाय औ आं बुंबाय थाला आङो दे जाग्रोनोसै जाखांनायनि उनावहाय लोगो मोनफिनगोन आं बांद्राय जानायखौ बिदि खिथिनो बायोलै आङो मिथिबायना बिदि खिथिनो बायो आं दे हरखादो दे दे जादो होमबा दे थ' ओंखाम जाखां लोंखां नै जिरायलायबाय जों सेटआपआव थ' माखासे एडिटिं दङ कभार भिडिअनिबो दङ माने आंनि नङा बेलेगनि आरो अफिसियेलनिबो एडिटिं दङ थ' माखासे एडिटिंखौ जों दा होख्लायलांसै आरोना थ' मोननैसो एलबाम नायदोंमोन बिदिनो माने गोसोखौ एसे फ्रेस खालामनानै एनार्जि लाबोनो थाखाय दा जों एडिटिं खालामनोसै बिदिनोसै आरोना थ' गाइस दिनैनि भिडिअखौ नोंथांमोन नायनानै मारै मोनखो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरो लास्टआव दिनैनि सिगां माने ब्लग एन्डिं खालामनायनि सिगां मोनसे खोथा बुंनो नागिरदों आङो थ' जायफ्रा दिनै माने आंखौ इनभाइट खालामहरदोंमोन इउटुबार मिटआप जानायमोन नालाय बेयाव आंखौ माने इनभाइट खालामहरदोंमोन आरोना बिथांमोननिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर थेंक इउ स' माच आंखौ माने इनभाइट खालामहरनायनि थाखाय थ' नेक्स्ट ब्लगावहा थाबैनो लोगो मोनगोन होननानै आं आसा खालामो बेनोसै दिनैनि ब्लगा आं गुड नाइट लाबाय बाय बाय नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन